ভাই দংছি আবরক দায়া দেখি চাইয়া কি রাংরি বিভিন্ন ক্ষেত্রে बेलाय हामबाय जत मिडिया दङ दिनै जों बसगां लकसभा नाहारै दिनै मण्डल अफिसाव जत मण्डल नि बिआरआर्स अफिस बिआरआर्स मोर्चा जत मोर्चा शक्ति केन्द्र बोर्ड प्रेसिडेंट संगतयै दिनै जों लोकसभा बसगांनि 24 लोकसभा नाहारो दिनै जों कायसा प्रस्तुति बैठक फायका बसगांआव दिनै जे राजकुमारी जिकिरिनानि बागै दाबो 4 तारिखनि सिमि भोटार सम्पर्क खायो आगे खाय दूर सम्पर्क नगर सम्पर्क दाबो खाय मेन टू मेन माने भोटार तो सम्पर्क खायो 4 तारिख दिनै शुरू होनाय प्रग्राम आंनि बागै दिनै बैठक ताई बसगांनि 2 तारिख दिनै चाकमाघाट माठो पेरिस माठो जनसभा होनाय गैदारिं होनाय जोंनि जनप्रिय मुख्यमंत्री फैनाय पुरानि कैंडिडेट राजकुमारी फैनाय आं थांनाय कम से कम 10,000 फैमिली गैदारिं होनाय वो गैदारिं जतन मानजानाय बागै आं फैयो बसगां लोकसभानि बागै जोंनि बर'नि दफानि बागै कक सानायनि बागै महारानि जों पाठौनाय जोंनि तिब्रासानि बागै कक सानाय जोंनि सुख दुखनि बागै कक सानाय आबादनि बागै बसगांआव जोंनि महारानि गोबां बाय भोटार जिकिरिनानि बागै जों डेली दूर टू दूर प्रोग्राम उठान सभा बाजार सभा गाय पतर गैदारिं रैली